गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। बर' एलबामनि जाखांफुनाय फावखुंग्रि दीप्ति बसुमतारिया बिउटि पेजेन्ट सानसिल्क मेगा मिस नर्थ इस्ट 19 एडिशन अफ नर्थ इस्ट इन्डियानि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। बर' फिसानि बे जाफुंसारनाय खौराङा बर' हारियाव गोजोननाय लाबोदों। मोनसे दुखुनांथाव आरो खारसि बिरसि खौरां। सासे सिनाय मोनै सिख्लानि गोथै सह मोननो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि हालामनि बालिगामि रेलगेट साखाथियाव सिनाय मोनै सासे सिख्लानि गोथै सह मोननो हादों। बे जाथायखौ हरनि समाव जादों होननानै सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। खौरां लिरजासिमाव आरपिएफनो खौरां हरनानै गोथै सहखौ बोखांनो नायबिजिरनो लाहार फाहार खालामगासिनो दंमोन। रंफरिया प्रगति उद्यमान जुग संघनि बानजायनायाव आरो दुलाराय रंफरिया रायजोनि बानजायनायाव मैया 77थि शिल्प दिवस फालियो। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरनि सिङाव थानाय 2 नं रंफरिया प्रगति उद्यमान जुग संघनि मावखुलि लांगोनायाव 2 नं रंफरिया प्रगति उद्यमान जुग संघनि बानजायनायाव आरो दुलाराय रंफरिया रायजोनि बानजायनायाव सानसेनि गाब गोनां हाबाफारिजों 77थि शिल्प दिवस फालियो। बे हाबाफारियाव हांसो हमनाय बादायनाय, थालिर बिफां गाखोनाय, रूपकर ज्योति प्रसाद आगरवालानि जिउ खौरां लिरनाय बादायनाय, मेथाइ खननाय, मोसानाय बादायलायनाय खुंफुंनाय जायो। गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामगुरि आइटिआइखौ मैया मंगलबार सानखालि बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जाय फरायसाफ्रा आइटिआइ फरायनो गोसो दं बिथांमोना फरायनो खाबु मोनसिगोन। दासिमाव फिटार, इलेक्ट्रिशियान आरो मासन बे मोनथाम आयदानि सायाव सोलोंथाइखौ मोननो हागोन होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बड'लेण्ड असेन कालचारेल डेभेलपमेन्ट ससाइटिनि बानजायनायाव खुंनाय खुंगा नैथि बड'लेण्ड गट टेलेन्ट बादायलायनाया गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय मोसानाय, मेथाइ खननाय, फाव दिन्थिनाय आरो बायदि बायदि रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ सायख'नानै जोबथा बादायलायनायसिम सौहैनो हानाय सेमि फाइनाल हाबाफारिया चिरांनि मुंदांखा हिमालय हटेलाव साननैनि आबुं हाबाफारिजों 17 आरो 18 खालाराव खुंफुंजायो। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो एमसिएलए अमर बसुमतारी बिथाङा। चिरांनि मुंदांखा हाग्रामा दालांनि सेराव गिबि खेब बेखेवबाय आइ रिभार मागो दमासि फोरबो 2023खौ। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय दैजिं मेला जाग्रा थावनियाव मागो दमासिखौ लोब्बा लाखिना देग्लाय गिबि खेब दिनैनिफ्राय अदेबानि 18 जानुवारिनिफ्राय 28 जानुवारिसिम 10 साननि हाबाफारिजों आइ दैमा मागो दमासि फोरबो 2023खौ बिजिनिनि एमएलए अजय कुमार रयआ बेखेवना होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिजेपिनि एम रेवरेवा नार्जारि, एमसिएलए प्रभात बसुमतारी लोगोसे गोबां दैदेनगिरि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। क'क्राझाराव जिबन सिंह बिथांखौ बरायनानै आख्रासुआ खौरां मेल खुंफुंदों। गोलाव सम खमथाबो रायजो आरो एसटि दाबिखौ लानानै हाथियारजों सोमावसारबोनाय केएलअनि गाहाय जिबन सिंह बिथांनि भारत सरकारजों गोजोन सावरायनायनि थाखाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनायखौ दिनै आख्रासुआ मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बरायदों आरो सावरायनाय गोरोबथानि गेजेरजों खमथाबो रायजो दाफुंजागोननि मिजिंथिदों आख्रासुआ आफादा। समायना रमायना बायदिसिना बिबारजों बुंफबनाय जोहोलावफुरि बिबार बारियाव सुबुंनि बाना। गुबुन गुबुन जायगानि सुबुंफोरा जोहोलावफुरि बिबार बारियाव दान्दिसे गोजोन लाफैदों आरो गोजोननाय फोरमायदों। बिटिआर ओनसोलनि 20 नं सुख्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय सुख्लाय दैसानि साखाथियाव थानाय जोहोलावफुरि बिबार बारिखौ बिटिआरनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा 20 नं सुख्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए रनेन्द्र नार्जारि बिथांनि गोब्राब नाजानायाव जोहोलावफुरि बिबार बारिखौ फिन समायना रमायना मोगथां महराव होनायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे दावबायारिफ्रा गोजोननाय फोरमायदों। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां आरो गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय सिखोनाजार बियाब एबा सानजा मालिगाव गामियाव थानाय गुदि बाथौ गारजासालिनिफ्राय माइनाव बरना लांनाय फोरबो खुंफुंदों। गोबाव समनिफ्रायनो गुदि बाथौ फुजिनानै रायजो जाबोनाय बे सानजा मालिगाव गामिया दिनैबो मागो दाननि नैथि मंगलबार सानाव गामिनि माइनाव गारजायाव माखासे नेमखान्थिजों गुरु हाजो औवारि आरो दौरि कबिराम बसुमतारी दैदेननानै फुजा होनायाव समायना रमायनायै गामिनि न'खरनि आइजो माहारिफ्रा खानाय हगारसोनानै गय फाथै जेवारजों लोगोसे दिनाव माइरं लायै लायै माइनाव गारजानिफ्राय न'खर न'खर माइनाव लांनाय जायो।